खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउस दङ आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट ग्रेड 4 आनजादनि फिथाइखौ थांनाय 18 अक्ट'बराव फोसावनायनि उनाव ग्रेड 3 आनजादनि बिजाथिफोराबो गावनि फिथाइखौ नायनो नेबाय दं। बावैसो सान सिगां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा ग्रेड 3 आनजादनि फिथाइखौ नभेम्बर दानाव फोसावनाय जागोन होनना फोसावनानै होदोंमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला ग्रेड 3 नि फिथाइखौ नभेम्बरनि गिबि सप्तायावनो फोसावनाय जागोन। 4 एबा 5 नभेम्बर खालार खालि ग्रेड 3 नि फिथाइखौ फोसावनायनि सम्भावना। 4 एबा 5 नभेम्बर खालार खालि 13,141 मासिनि साख्रिनि फिथाइखौ फोसावनाय जागोन। मख'नो गोनांदि ग्रेड 3 आनजादाव गासै 6,71,805 बिजाथिफोरा जिरायदोंमोन। लोगोसे ग्रेड 3 नि साख्रिनि एपइन्टमेन्ट होनायाबो 2023 मायथाइनि स्टार्टिंआवनो आबुं जागोन। बे फिथाइखौ फोसावनो थाखाय सेबाया थियारि जाबाय। थाबैनो सेबाया फिथाइ फोसावनायनि वेबसाइटखौ फोसावनानै होनाय जागोन। बिटिआरनि हानजाया मैया ISPL सिजन 1 नि फाइनालाव लाइ अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलखौ 1-0 फारागथियाव फेजेननानै चेम्पियन जानो हायो। लोगोसे ISPLआव बांसिन गल सोनानै गल्डेन बुटखौ जोंब्लाव ब्रह्मआ मोननो हायो। ISPLआव बिटिआर हानजाया जाफुंसारनायनि उनाव ओडिशायाव जानो गोनां बाजिराव कापआव गेलेनो थाखाय इन्डियान फुटबल फेडारेशननि आफादगिरि कल्याण चुबे बिथाङा मैया ISPLनि जोबथा बादायलायनायाव बाहागो लाफैना प्रस्ताब होनाय बादियै बिटिआरनि हानजाया बाजिराव कापआव बाहागो लागोन होनना बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों। गुवाहाटीआव सासे बर' सुबुङा सासे फालांगिरिखौ बुथारनाय जाथाया सोराङाव फैदों। बे जाथाया प्रतीक्षा हस्पिटालनि साखाथियाव थानाय गंसे रेस्टुरेन्टआव जादों। जिउ गोमानाय सुबुंखौ रेस्टुरेन्टनि बिगोमा खनजित मेथि होनना मिथिनो मोननाय जादों। खनजित मेथिया सासे भेटेरिनारि डक्टरबो। बिथांखौ बुथारग्रा दायनिगिरिखौ सुभाष बसुमतारी होनना सिनायथिनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला सुभाष बसुमतारीनि बिमाया खनजित मेथिनि रेस्टुरेन्टआव खामानि मावोमोन आरो सुभाष बसुमतारीनि बिमाया खनजित मेथिनिफ्राय रां मोननो गोनां दंमोन। बेखौनो सुभाष बसुमतारीया खनजित मेथिनिफ्राय दाबियो आरो उनाव सानैनि गेजेराव नांज्लायनाय जायो। बिनि उनाव सुभाष बसुमतारीया बाइकनि साबिजों खनजित मेथिनि गोदोनायाव सुयो। जाहोनाव खनजित मेथिनि जिउ गोमायो। बे जाथायखौ खौरां मोननाय लोगो लोगो दिसपुर पुलिसआ जाथायसालियाव नुजाथिफैनानै सुभाष बसुमतारीखौ खायो। थांनाय मोनायाव ICC मेन्स T20 वर्ल्ड काप 2022 नि T20 मेचआ इन्डिया आरो पाकिस्ताननि गेजेराव जालाङो। नाथाय बे मेचआ सोलिबाय थानाय समावनो आसामनि सासे लाइमोना हार्ट एटेक जानानै जिउ गोमायो। जिउ गोमानाय लाइमोनखौ शिबसागरनि 32 बोसोर बैसोनि बिट्टु गगৈ होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिट्टु गगैया गावनि लोगोफोरजों सिनेमा हलाव इन्डिया आरो पाकिस्ताननि T20 मेचखौ नायनो थांदोंमोन। नाथाय मेचआ सोलिबाय थानाय समावनो बिट्टु गगैया हरखाब गोग्लैयो। लोगो लोगो बिथांखौ बिथांनि लोगोफोरा देहा फाहामसालियाव थिसननाय जायोब्लाबो डक्टरा थैनाय फोसावो। इन्डिया आरो पाकिस्ताननि मेचआ सोलिबाय थानाय समाव सिनेमा हलनि मानसिफोरा गोबां दावराव खालामो। मानसिनि दावरावनि थाखायनो बिट्टु गगैया हार्ट एटेक जानानै जिउ गोमायो होनना सन्देह खालामनाय जादों। बे जाथायनि सायाव शिबसागर पुलिसआ नायबिजिरगासिनो दं। मैयानि ISPL सिजन 1 नि जोबथा मेचनि मोनसे भाइराल भिडिअ'। बे भाइराल भिडिअ' नायगिरि एबा फुटबल अनसायगिरि सानैसो सुबुङा बिटिआरनि गाहाय प्रमद बर'खौ नुनानै सार सार बुङो आरो बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आबो नायनानै मिनिहरो। नाथाय बे भाइराल भिडिअ'आव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि सायाव फंनैसो सोद्रोम गैयै राव बाहायनायखौ खोनानो मोनो। आसलाव बस्था गैयै फंबायदि गं जायै जायै उदैया जायगायानो गैला। सार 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 ओइ सार ओइ सार पि सार पि पि अबस्था गैला जायै जायै बुजोब्बाय।